खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय। तो लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव जोंनि बर'नि मुंदांखा मेथाइ खनगिरि इलिशा बर' बिथांनि आरोबाव दोंसे गोदानै बैसागु मेथाइ फैनो थांगासिनो दङ आरो बे बैसागु मेथाइनि मुङानो जाबाय बैसागु बैसागु। बे मेथाइनि लिरिक्स आरो टिउनखौ होदों मलेन नार्जारी बिथाङा आरो मिउजिकखौ होदों आरेलियास नार्जारी बिथाङा। तो लोगोफोर, जों साननैसोनि उनावनो बिथांमोननि बैसागु बैसागु मेथाइखौ जोङो थाबैनो नुनो मोनसिगोन आरो इलिशा बर' बिथांनि मेथाइया जोबोद मोजां जाखायो, मानो होनबा जोंनि हारिमु होननाय मेथाइयाबो जोबोद मोजाङै जादों। बे बैसागु बैसागु मेथाइयाबो जोबोद मोजां जागोन बायदि मोनदों। तो लोगोफोर, साननैसो नेना थाथ'दो, साननैसोनि उनाव नोंथांमोना थाबैनो नुनो मोनगोन।